Halo लोगोफोर वेलकाम टू अनजाल बसुमतारी मिनि ब्लग आरोना गोबावनि उनाव दिनै मिनि ब्लग लाबोदों आरोना जों बहा थांनो नागिरदों आब' फुजि हेल' नै लोगोफोर देलाय मालाय थाबायनानै बेटारि गारि नेनो फैदों आरोना बिथिंगालि लोगोफोरा नेफैखादोंमोन जा समायना समायनाखा लोगोफोराबो आयु ओमफ्राय ब्रिज गाखोनानै बेटारि गारिजों थांगासिनो आमसा थांगोन बिमार थांगोन हेल' लेडिस थांगोन आब' फुजिनि दखानाव नोंथाङा बहा थांगोन आङो आब' फुजिनि हेल' लेडिसआव फार्स्ट टाइम एन्ट्रि खालामहैदों आरोना मा मोननो नागिरदों नोंथाङा बहा थांगोन बिथाङा मिथियानो बहा थांगोन ओरैनो बेटारि गारिनिफ्राय ओंखारनानै बिथिंगालै दङ आरोना हेल' लेडिसआ फाइनेलि मोनफैबाय हाबनाय लोगो लोगोनो जा किउट किउट बेगावसो नोजोरा थांग्रोनो आरोना गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय गिदिरफोरनि थाखाय जा मोजां मोजां दङ सेन्देलनि कालेक्सनाबो आरो बिथिंगालै लफाय ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड ओरैबायदि मेगनाव थांथावना दख'ना दंमोन लुगैना फैबाय नाथाय लानो हायासै आरोना ओमफ्राय बेखौथ' ओरैबायदि पसन लोगोआ लाबाय आरोना ओमफ्राय आं बायासै लोगोफ्रा लाबाय ब्लाउसफोरनि डिजाइनफोराबो जा मोजां मोजां सोरनोबा फुजानि शपिं खालामनोब्ला थांजागोन आरोना आब' फुजिनि दखानावहा आं नेक्स्ट बाराव थाङोब्ला आब' फुजिनिफ्राय निस्सय लाबोगोन